बोसोरावलायनो BPF हानजाया जेबो खामाखै हाग्रामा महिलारिया जेबो खामाखै BTCनिबो खामाखै हारिनिबो खामाखैनो बेबायदि बुंगासिनो दं ओंखायनो आं दहाय बुंनाया जुदि जेबोआनो मावाखैबा बे गारिफ्रा दिनै बोरै सफैजोबखो खालभार जानायखायसो दालां जानायखायसो लामा जानायखायसो सफैयाखै होनबा रायजोफोर होमब्ला बे 15 बोसोराव बे मावनाय नङाबा मा हाग्रामा महिलारिया रायजो बिनो संगठननि आफादगिरि जायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा राजनैतिक भाबै दायित्व लानानै रायजोजों सायख'जानानै बे BTCनि लामा सामा स्कुल कलेज बेफोरखौ जौगाहोनो थाखायसो शिफ्ट जादों गतिके शिफ्टनि खामानिया रायजो बिनाय नङा शिफ्टनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय आरो बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मावफुंदों बे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्ति खालामनायखायनोथ' BTC जादों BTC जानायखायनोथ' जों दिनै जौगाखांनाय खामानि मोनदों दिनै जुदि नों बुङो बर' रावा आथिखालाव माला हाबखो 2003 मायथाइयाव 2003 सनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सुक्ति जानायखायसो ना बर' रावा आथिखालाव हाबदों क'क्राझारनि CITया बोरै जाखो हाग्रामा महिलारि बिथाङा शिफ्ट जानानै सुक्तियाव थानायखौ इमप्लिमेन्ट खालामनायखाय बे CITया दिनै जाबाय आरो बे इउनिभार्सिटि बोरै जाखो हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थानानै दिनैहाय CITया इउनिभार्सिटि जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सोर बानाया हाग्रामा महिलारि बानायदों इन्जिनियारिं कलेजखौ सोर बानाया बिनिसुर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे BPF सरकारानो खालामदों दिनै मेडिकेल कलेजखौ सोर गायसनखो हाग्रामा महिलारि बिथांनो गायसनदों अदालगुरिनि इन्जिनियार कलेजखौ सोर बानायखो हाग्रामा महिलारि बिथांनो बानायदों क'क्राझारनि कलेजआ बोरैहाय गभर्नमेन्ट कलेज जाखो हाग्रामा महिलारि बिथाङानो खालामदों आरो मा बुंबावनांगौ बे बिजनीनि रेल साइथिं साजों अभारब्रिजआ सोरनि समाव जाया कमल सिंह नार्जारिया सोर BPFनि MLA BPFनि MLA माने मा हाग्रामा महिलारिनि पार्टी नंगौना नङा नंगौना रायजोफोर आरो माखौ देखायबावनांगौ बिसोरनो जेरैखि माबाया मा सोर बानाया सोरनि समाव जाया हाग्रामा महिलारिनि समाव जादों